GSP दलनिफ्राय माने सेन्ट्रेल कमिटिनिनो सासे जेनेरेल सेक्रेटारि प्रफुल्ल देखा बिनि दैदेननायाव गासै दिनै साबाया बाहाय जयेन जानाय जादों आरो लिस्टआव अबसे दंबावोमोन आरो GSP दोलोजों जेबो आसा गैलिया गण सुरक्षा पार्टीजों आरो बे खालि अदालगुरिल' नङा गासैबो डिस्ट्रिक्टआवनो बेबायदि मोनसे हताशा फ्रास्ट्रेसन फैदों GSPजों GSPआ मोनसे गुसुं थांखि लानानै जोनोम जादोंमोन बर'नि गेजेराव मोनसे सेन्टिमेन्ट डेभेलप खालामनानै दिनै बे राजनितिया सोलिनो गोब्राब जाबाय दा बे सोलिला ओंखायनो बिसोरो बाहाय जयेन जाफैदों आरो बे जोबोद मोजां बाथ्रा दरं अदालगुरियाव NDAनि केन्डिडेट दिलीप सैकियाखौ देरहाहोनायाव बिथांमोननि जयेन जानायाबो जोंखौ गिदिरैनो मदद होगोन दिनै नमिनेसन होबाय दिलीप सैकिया हाजार मानसि जग जादों आरो जिहेतु दरं अदालगुरियाव जि केन्डिडेटफोर दं कंग्रेस बेथ' एखेबारे जामलांनाय मोनसे पार्टी आरो केन्डिडेटआबो बे आरो मालाबाबो देरहानाय नङा आरो केन्डिडेट हिसाबै बुंनांगौ जेबो गैया कंग्रेस दोलोनि अबस्थायानो जोबोद दुरबल BPFआव जोंहा दा दुर्गादास बर'आ गेलेदों बेनाथ' बेकग्राउन्डआ 2 बोसोरनि BPF बियो बिनि आगोलथ' आरो बियो ना आन्दलनकारि संगठनजों लिंक दङमोन ना BPFजों लिंक दंमोन ना गुबुन माबा मोनसेजों लिंक दंमोन बे AGP मोन उनाव कंग्रेस जादों 2 बोसोर आगोल BPF जानानै दा MLA जादों बिथाङा मिथिखागौ बाहाय इतिहासा रेकर्डआ बेबायदि फिसा रिजनेल जि माने जोंनि BTC ओनसोलनि जे राजनैतिक दलफोर बा गोदो PTC दंमोन थिग बेफोरबो बे जों ओरैहाय माने बेखौ देरहानायनि रेकर्ड गैया आरो बाहाय देरहानायनि रेकर्डआ सब समय MPआ नेशनेल पार्टीफ्रानो देरहाबोदों कंग्रेस नङाबा BJP बे खुनुदिन सोरबा बर' मानसियाबो देरहानो हायाखै खिन्थु दा मोनसे कनस्टिटुवेन्सि डिलिमिटेसनजों मोनसे लामाया फैबाय थादों भबिष्यत हयतोबा मोजां मोनसे परिबेसबो फैनो हागौ खिन्थु दिनैनि दिनाव दुर्गादास बर'आ बाहाय मोनसेल' खारनाव गेलेदों बे जाहैबाय मा इलेक्सन गेलेनानै हान्जाखौ बासायनांगौ आरो दिनै मोनसे सोंनाय फैयो आंनाव जे दुर्गादास बर'आ सोरनि हेंथायै इलेक्सन गेलेदों बे दिनै UPPL प्रमद बर'खौ रायबाय थादों दिलीप सैकिया रायबाय थादों खिन्थु NDAखौथ' रायाखै कंग्रेसआ जेरै स्पष्ट नीति लानानै BJPखौ रायो NDAखौ रायो आरो मुख्यमन्त्रिखौ रायो प्रधानमन्त्रिखौ रायो बिसोरखौ रायदों बिनि फायदा सोरनि एगेन्स्टआव खारन UPPLखौ रायनानैथ' जेबो लाब गैया बेवहाय खारन UPPLआथ' डाइरेक्ट केन्डिडेट गैया बेवहाय हय प्रमद बर'नि सरकार सोलिगासिनो दं बेवहाय प्रमद बर'खौ एफा एनै समाल'चना खालामो खिन्थु दिलीप सैकियाखौबो बियो सासे NDAनि केन्डिडेट हिसाबै समाल'चना खालामा एज ए दिलीप सैकिया समाल'चना खालामो बिनि फायदा जेबो गैया बे मिथिखागौ बे ब्लेंक फाइट खालामगासिनो दं खालि BPFखौ फैगौ 25आव मिनिमाम भट शेयारा जुदि थालाङो बेखौ रैखा खालामनो थाखायसो बे ब्लेंकआव फाइट खालामबाय थादों देरहानायनि थांखियाव गेलेया जेबो गैया भाई दा दिलीप सैकिया देरहागोन आरो जयन्तनि दा जयन्तआथ' दिनै फेजेननो हानाय रावबो क्षमता गैया बाहाय BPFनिफ्राय गेलेदों खिन्थु मोनसे खोथाया मा क'क्राझार लकसभानि सिङाव कनस्टिटुवेन्सिनि सिङाव BPFनिफ्राय गासै 6 जन MCLAआ 7 BJPआव 7 UPPLआव जयेन जाबाय आरो बेनिफ्राय सासे कंग्रेसनि MCLA दंमोन सजल सिं होननाय सजल सिंआबो कंग्रेस गारनानै BJPआव जयेन जाफैबाय गासै थारमाने 7 MCLAफ्रानो दानि NDAजों दङ थ' बेथ' भट शेयार बिराद इर'सन जाबाय हरैहाय आरो फार्स्टथिं जोङो रुलिंआव दं फार्स्टथिं जोङो दिल्लीजों दङ फार्स्टथिं जोङो दिसपुरजोंबो दङ आरो जों गोजायैबो दङ बे बेलायाव नरेन्द्र मदि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा मोनबादिनि मोनसे आशीर्बाद थानाय बोर थानाय मोनसे सासे केन्डिडेट हिसाबै बियो सबसे शक्तिशाली केन्डिडेट आरो दा NDA हिसाबै गेलेदों जिहेतु 6 लाखनि बारा भट मोनहैगोन जोङो बे अंकआ क्लियार दा चिफ मिनिस्टारा दाखालि बुंदों 2.5 लाखनिफ्राय 3 लाख डिफारेन्सआव जुदि 2.5 लाखनिफ्राय 3 लाख डिफारेन्सआव जोङो देरहाहैनांगौबा जोंनि भटआ 6 लाखनि खम जानो नाङा मानो होनबा हाग्रामाया 2.5 लाखसो भट मोनोबा नबसरनिया 2 लाखनि एसे खम कंग्रेसआ 1 लाखसो मोनोबा बिदिबासो 2.5 लाख बा 3 लाख डिफारेन्सआव जों देरहाहैनाय जायो आरो दा जयन्त बसुमतारी देरहानायाव जेबो खुनु फेक्टर गैया आरो नाथाय नबसरनिया दिनै इलेक्सन गेलेनो मोनला होननानै दिनै खौरां दा नबसरनि केसआ मोनसे आयेननि माबायाव दंबाय थायोथ' दासिमबो लिगेल प्रसेसआ जोबाखै जों नबसरनिया इलेक्सन गेलेयो गेलेया बेखौ लानानै जों बारा खर'सा लामोनानो गेलेबाबो बे देरहालायोमोन
2 लाखनि गाहायाव थागौमोन आरोखि दा 9 बोसोरनिया गेलेयाबाबोथ' सोरबा गेलेनो हागौ बिनि जानानै खिन्थु दा हाइकर्टनि अर्डारा नैबेसो जे दाखालि मोनसे सिंगेल बेन्च जाजआ मोनसे स्टेट लेभेल सिकिउरिटिनि कमिटिनि अर्डारखौ माने सासपेन्ड खालामदोंमोन माने 9 बोसोरनि बर' कसारि सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामनाय स्टेट लेभेल SLSCआ स्टेट लेभेल सिकिउरिटिनि कमिटिया बेखौ केन्सेल खालामदों बे बर' कसारि नङा होननानै दा बेखौ बिसोरो पिटिसन होनानै मोनसे आपिल खालामदोंमोन मा बेखौ सासपेनसन खालामदों अर्डारखौ बे सिंगेल बेन्च जाजआ मा साननानै खालामदों सासपेनसन खालामदों थारमाने बेखौ इलेक्सन गेलेनो सुबिदा होबावनाय बायदि जादोंमोन आरो दिनै जि मोनसे डाबल बेन्च जाज मोनसे फैबाय आरो बिसोर बेखौ नायबाय बे जाजमेन्टआ रं आरो बेखौ सासपेनसन खालामनो हाया स्टेटनि अर्डारखौ बे हिसाबै बेखौ बे अर्डारखौ सासपेनसननि अर्डारखौ सेट एसाइड खालामबाय कर्टनि लेंगुवेजाव थारमाने दा बेनिया माने बे केन्सेलैनो दङ सार्टिफिकेटआ खिन्थु बिनि एन्टायार जे इलेक्सन पिटिसन बे दाबो फाइनाल सेटेलमेन्टआव फैयाखै हाइकर्टआव आरो बेखौ दानि डाबल बेन्च जाजआ मोनसे अर्डार होदों मा जिहेतु इलेक्सन रिलेटेड गाबोननिफ्रायनो कर्टआव लिस्ट जानांगौ डे टु डे हियारिं जानांगौ आरो फाइनाल सेटेलमेन्ट गोख्रै खालामनांसिगौ इलेक्सननि आगोलनो बेखौ नायजोबोबा स्टेट लेभेल सिकिउरिटिनि कमिटिनि जि केन्सेलेसन बिनि सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामनायनि जे अर्डार बे अर्डारा स्टेन्ड जाबाय आरो फैगौ भार्डिकआवबो बेनो स्टेन्ड जाहैगोन होननानै जों साननो हायो मैया खाम्फा बरगयारा उदालगुरियाव फैनानै बुंथिदों जितु क'क्राझार लकसभा बियाबनिफ्राय जयन्त बसुमतारिया 25% बर'फोरनि भट खुलुमगोन होनना बुंदों बिनि बारा मोननायनि चान्सेस गैयामोन मा अंखजों बुंदोंबा बिसोरनाथ' बिदिनो जागोन अंखफ्राथ' आङो दिनै बेक्तिगत भाबै रावखौबो एटाक खालामनो मानो गोसो गैया खिन्थु क्लेरिफिकेसन होनांगौनि बेलायाव आङो 2009आव इलेक्सन गेलेदोंमोन 2014 गेलेदों 19 गेलेदों 9आव आंखौ केम्पेइन खालामनो होआखै बाक्सा जिल्लायाव आंखौ हाबनो होआखै BPFनि मानसिफ्रा बिसोरनि पावाराव दंमोन आंनि जेराव गारि थाङो बाव होसो अन्थाइ खुयो गुलि गावो मिटिं खालामनो होआ बाक्साखौ बिसोर ब्लक खालामनानै देरहादों आरो आदारवाइज चिराङाव क'क्राझाराव बिसोर जेनबोजोबदोंमोन 14आव बर' हावा जाबाय बेवहायबो आङो प्राय 3 लाख भट मोननाय जादों आरो 19नियावबो प्राय 3 लाखनि बारा भट मोनदों बे 3 लाख भटआ माने बर'आनो जोब मेजरिटि 50,000सोल' हयतोबा गुबुन भट मोनादो जों गुबुन हारिनि भट मोनखाथाराखै खिन्थु दिनै बर' भटआ बारायबावबाय क'क्राझाराव आरो बिथाङा बिराद गिदिर मोनसे बाथ्रा बुंदों बर' भटआ बारायबावबाय बे हिसाबै बर' भटआ 70% फैगोन खाम्फा बरगयारा जेखि बुङा मोनथारा होना एसे एनैखौ होगोन आं खाम्फानोबो 70%आ जोंनाव फैगोन आरो 25%आ खाम्फानाव थांगोन बे गावनि अंखखौनो बुंदों बियो बाखि रेस्ट माने जिखिनि फिसा पार्सेन्ट थागोन बे गुबुनाव एफा एनै गावस्रानो हागौ आरो बिथाङा फंसे बाथ्रा बिराद गिदिर बाथ्रा बुंदों जे 17 बोसोराव BPF थानाय समाव दावराव दावसि जादों नाथाय सोमावसारनायनि दावराव दावसिसो जादों होननानै बिथाङा आरो दावराव दावसिखौ खालामदों बै समनि दुलाराय बर' फरायसा आफादफोरा बिथाङा मोनसे बाथ्रा दुलाराय बर' फरायसा आफाद होननाय सोर दं खाम्फायावथ' एबसुनिनो मानसिमोन मोनसे समाव उनाव BLT जादों आरो बेखौ रायखांनानै लाब गैया बे गासै हिस्ट्रिखौ बोखांजोबनांगौबा गेसाव गोफोन बाथ्राफ्रा सिखारबोजोबगोन सोरनि आखायाव सोरथिया बयबो मिथिगौ बेखौ बुंनानै जेबो मिसलिड खालामनो हानाय नङा खोथाया जाहैबाय मा बे समाव बिसोरनो पाब्लिकआ पावार होदोंमोन गभर्नमेन्टआबो पावार होदोंमोन आसाम गभर्नमेन्टआबो दिल्लीआबो पावार होदोंमोन इट वाज देयार डिउटि टु कन्ट्रल द सिटुएसन बाट दे फेल टटेलि एन्ड नाउ दैट responsibility of the controlling the situation it is with the Pramod Boro and he has been controlling successfully for the last 3 years बिनि डिफारेन्सखौ नायदो हाग्रामाया 17 बोसोराव बोसोरसेबो सिटुएसन कन्ट्रल खालामनो हायाखै आरो प्रमद बर'आ दिनै 3 बोसोराव टटेलि 3 बोसोराव भाइलेन्स फ्रि बड'लेण्ड टटेलि कन्ट्रल खालामबाय दा फेलियरा सोरनि थ' बेखौल' बिनि एन्सारखौ हो आरो सोर गावथारदोंमोन सोर गावथाराखैमोन बिनि बिसार खालामलायनांगौबाथ' जोङो गुबुन मोनसे पइन्टआव थांनांगौ आरो उदालगुरि नोगोरनि शंकरदेव मिशन हाई स्कुलनि साखाथियाव थानाय रेगिरेगां दख'ना गलायाव लफाय FNF महर ब्रेन्ड बिबार ब्रेन्ड आर'नाइ ब्रेन्ड जुरिपान माथानि बायदि बायदि रोखोमनि दख'ना आर'नाइ ब्लाउस फालि आरो बर'नि साबसिन हामसिन आगरनि जिफोरखौ हलसेल आरो रिटेल मोन्नैबो बेसेनाव बायनो हागोन बेनि थाखाय नोंथाङा 7896313108 एबा
8471 820909 जानबुं नाम्बाराव सुलाद लानो हागोन।